Hello जों थांनो गोनां बासआ बेनो जों दा बरमायाव दं बरमायाव हा मुफुर साइज बायदि मा होनो टफि जेकेट गाननानै जि मोजां ओंखारो ओजोंहाय खिरखिजों बाराबो गोजोन नांथारो आरो ओजोंहाय मेथाइबो दामगासिनो दङ खोनासंनानै जि मोजां मोननांदों आरो माने उन्दुलांनो रोसो रोसो रोमो एकदमबारे ओरैबाबोथ' आङो गारिफोराव गाखोबाथाय बांसिनानो उन्दुलांखायो आरो आङो माने आं गारि सायाव गाखोनानै माने उन्दुलांनो बिराद मोजां मोनखायो आरो एकदमबारे गारियाव उन्दुनाय बायदि मोनखायो आङो गारि सायाव माने उन्दुलांनो मोनबासो गारि गाखोनाय बायदिबो मोनखायो आङो खिन्थु जोबोद मोजां मोनखायो आरो ओमफ्राय जों दा फैयै फैयै नै माने उकियामजों थांनाय लामाखौ मोनबाय आरो माने बे उकियामजों थांनाय लामाखैजाय जोङो हाबबोबाय आरो हाइवेनिफ्राय माने लामाखौ सोलायबाय माने बिजों थांनाय लामाजों दा जों थांगासिनो दं आरो ओरैहाय गामि गामि मोनलांगासिनो आरो न'फोरानो जि गेसें गेसेंथार बिसोरनिया बिसोरनि ओनसोलाव आरो जेनेबा बिसोरनि गामियावहाय बिराद गय बागान दंसोगारो बेनिफ्राय थालिर बागान गय बागान ओमफ्राय हाग्रा बारियाबो माने बिसोरना थिगसे औवा दंसोगारो मार औवा माने हाग्रायानो बिसोरना औवा बारिसो गोजा आरो ओमफ्राय बिसोरनि हा कालाराबो गोजा ओमफ्राय न'फ्रा इदि गोजौ हाजो माने इदि पाहार बायदियाव आरो बिसोरनि न'फ्रा फाइनालि जोङो दा माने उकियामनि पिकनिक प्लेसाव सफैबाय अलरेडि जोङो 10थासोआव सफैदों आरो फुंनि 5थानिफ्राय गारिया खारजेनदोंमोन ओमफ्राय बिदिनो थाथ' माने लोगो बुथुमनाय नालाय ओमफ्राय बिदिनो ओमफ्राय 6थानिफ्राय मोजाङै खारदों गारिया ओमफ्राय खारनानै जों 10था टाइमाव आरामसे सफैदों आरो
Cầm lòng cả Kini ko Paris. Ano rin lalang? Now this like kini ko ba? Now so like बहुत कष्ट लगे. Oh, होय दे. बहुत बोल লাগে না? Now তো ঠিক এনেকুৱা লাগিছে. Now जोङो दा वाटारफल थानाय जायगाथिंजाय सफैबाय माने नावा बेहालागै थांथारा नालाय नैबे हाग्राजों गेजेरजोंसो हाबलांनांगौ ओंखायनो जोङो दा बिजों थांसिगोन आरो नावनिफ्राय ओंखारनानै बिराद मोजां मोनबाय जोङो बेयाव फैनानै बिराद गोजोननाय मोनबाय सोरगोआव फैनाय बायदि मोनलायदों फाइनालि जोङो दा वाटारफल नायनो थांगासिनो दं हेलौ गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो नोंसोर बरायनानै लाबाय सल'फोर आंनि भिडिअ'आहाय जागोन दिनैहाय जों माने ट्रेभेल खालामनो नागिरदों माने जों फाइनालि मोनफैखाबायानो ओमफ्राय जोङो दा वाटारफलखौ नायनो थांगासिनो दं सल'फोर नोंथांमोनहाबो नायनो इन्टारेस्टबाथाय नायलांबाय लामायानो जिब बायदि बार सिं सिं ओमफ्राय जि गोजौ गाहायाव लामायानो देन्जारसखा बा Oh my god वाटारफल नायग्राफोरा दासो मोनदों मेंबाय
वाटारफल नायग्रायदोंसो बेनो वाटारफल नायनो फैदों दै बाज्रुम Dala, kumlado keman-keman. Oh kan, sorry deh. Sorry deh. जोङो दा मेघालय आरो आसाम माने बर्डार दं नालाय ओमफ्राय बे बर्डारजों थांलाय फैलाय खालामनो हानाय मोनसे दालां दं आरो ओमफ्राय बे दालांखौनो जोङो दा नायनो थांगासिनो दङ नैबेयो जाहैबाय उकियाम मार्केट आरो माने हाथाय बेवहायनो गार' आरो ओमफ्राय मा होनोमोन राभा दङ ओमफ्राय बिसोरो बेवहाय शपिं खालामो आरो ओमफ्राय जोङो दा एसे बाजारखौबो नायबाय माने बे दलंखौ नायनो थाखाय नैबे बाजारजों हाबलांनांगौ आरो ओमफ्राय बे खालि जों थांनाय खालि समबारमोन ना ओमफ्राय समबार खालि बेहाय हाथाय जायोनो आरो ओमफ्राय जों दा नै दालाङाव मोनफैबायमोन आरो ओमफ्राय मा होनो दिनैहाय समबार नालाय समबार खालि माने लकमारि होनो माने थालामारि होनो माने थांलाय फैलाय माने गाखोनो होआनो आरो ओमफ्राय जोंनियावबो बिदिनो थालामारि होननाय दङ ओमफ्राय जों गाखोनो मोनाखिसै आरो ओमफ्राय बैथिंजाय गोथां माने दैमानि ओरैहाय सिगांनि खैजानिया दैमानि सिगांनि जायगाफोरानो जाहैबाय मा मेघालय ओमफ्राय बे दैमानि सिमा जायो आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर एसेनोसै बाय बाय बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक खालामदो शेयारबो खालामदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामदो